तो हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय पुरा दोमिलु जागासिनो आरोना सानथाम जाबाय अखायानो गारला माने आरो नै नामाव लाला आरोना अखाया मा बुंबावनो आरो अखाखो गरम बोथोर फैसिगोन खोमा बेनि थाखायनो हाबाय थादों खोमा अखा बोथोर नालाय दसे बेरायहैनोसै मैथाजों आंजों बिदि अखा बोथोराव बेरायनो थाखाय बिराद मोजां मोनो आरोना थान्दानो आराम सुइटार गाननानै अखाया हाबाय थादोंना बेनि थाखायनो आं खामानि मावनो थांनो सानदोंमोन खामानि मावनो थांनोबो टाइम मोनाखै आरोना अखा हाबाय थानायनि थाखायनो माने ओमफ्राय दिनै जाहैबाय लोगोफोर स्पेसियेल डे आरोना दिनै स्पेसियेल डे माबा दिनै जाहैबाय प्रप'ज डे गासैनिसिमबो प्रप'ज खालामलायबानो जाबाय जाय गोसो सिङाव दङ बेफोरखौ बुंना लाबानो जाबाय जायखौ गोसोथोयो नै आंबो दा नोंसोरनि बाजैखौ प्रप'ज खालामसै आरोना र' थाथ'लाय नै नायलाय आइ बिदि जायो प्रप'ज डेआव जाम्बि नै सेन्टार बे गरसे होना प्रप'ज खालामबाय आरोना नोंसोरनि बाजैखौ ओमफ्राय माने जोंखौ लामाथिं ओंखारबानो मानसिफ्रा जागोन बायदि नायो आरोना मानि थाखाय बेफोरबायदि नायबाय थादो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर भेलेन्टाइन डेआव 14 फेब्रुवारि एसे मोजाङै थाबानो जाबाय आरोना एबार माने जरा नुबाथाय पुलिसफोरा दामगोन आरोना हमनानै एसे जारिगोन होनना बुंदों आरोना जेलावबो लांगोन होनना बुंदों बेनिखायनो एसे साबधानै थाबानो जाबाय ओमफ्राय लोगो हमनो थांनाय समाव एसे ब्रासफोरखौ मोजाङै मानजिनानै थांबानो जाबाय ना मा होनो नोंथां मोनां खुगाया सारिखौ बुंसै आरोना खोनासंदो जेरै नाय ब्राइट नाय खिखांनायनि उनाव खिथुखौ सुयो जेरै खिखांनायनि उनाव खिथुखौ सुयो सना आंबो नोंखौ थिग बेफोरबायदिनो जोबोद अनो बा रायमिंआ गाजा जाहैबाय नामा एसे दोमिलु बोथोर नालाय फुरा गामिफोरा सान आरोना सुब गोजा माने सिरि बोग्रियालाय बोरो मोनबाय जानो बोग्रिया बुंनाखैनो माथो हानानै ला आंखौ बिसिरना नांगौ हा नांबा गलबाय जाबायलै मोनजायो नामा थान्दा बोथोराव नोंसा बाजैनि थाखाय स्पेसियेल साइड मोनसे होनसै आरो दै मेथाइ खोनासं समाजनि गेजेराव आं नोंखौ गावनि खालामनानै लाबाय समाजनि गेजेराव आं नोंखौ गावनि खालामनानै लाबाय ओइ खोनासङानो गेला लोगोखौ नुहुरबाय नालाय नै फैगासिनो सासेया एकदमबारे आंखौ ध्यानखौनो लायो नों मारगो माने दै लोगो मोनबाथाय माने गासिबो हरजोबो आरोना थाब गाखो मालायसो बन्दुनि सानै सिगां थाबायगासिनो माने आंखौ गारि बिदिनो एखेखा सानैदो हाइटआबो एखेखा माने खानायाबो एखेखा दानाबा साहा लोंहैनोसै मिथिन लानाव मेथाइ लाबोना लाबा मिथिनो थगायदो खोमा मेथाइ लाबोनो नङा खोमा मेथाइ नङाबा आं साहा लोंखायाखै लोंबाय आं गाइखेरजों जाबावनांगोन साया जोंनाव फैसायानो गैया फैसा थाबा जों जाहोगौमोन आंनाव फैसा थाबाथाय बाकसनिसेबां गिदिर मेथाइ लाबोनानै जाहोगौमोन आङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैबाय आरोना बुन्दुलानि न'आव ना मा होनो मेथाइ हा बे गोबावनि उनावसो फैदों ना बुन्दुलानि न'आव नै बुन्दु न'खौ गोसोखांदोंबा नै नायनानै लाबानो जाबाय कमेन्ट हर न'खौ नायनो लुगैसोदोंबा नै आं न'खौ हरबाय कमेन्ट हरबानो जाबाय बिराद गोबाव जाबायमोन आरोना बुन्दुलानि न'आव फैयानो दिनैसो फैदों बिराद गोबावनि उनाव खिन्थाबाय आरो आङो बुन्दुआ नायना कमेन्ट हरबानो जाबाय कमेन्ट जोङो बेरायनो होनना फैदोंमोन आरोना ओमफ्राय एसे बेरायनो बाजिनो हाबलांसै गोबावबो जाबायमोन नालाय साहाफोर लोंलांनि होननानै हाबबाय आरो ओमफ्राय दा मिथिनिखौ मेथाइ लायनो होनोसै मिथिनि मेथाइ थामलाय थां मेथाइ आन्थि नाय साइरि बुंसै ना मोनसे खोनासंग्रायानो खोनासं बे बरिया साइरि बे खाफालाव आंनि फोनखांनाय सिन्दुरखौ रावबो खोमोरनो हाया फैथों अख्रांनिफ्राय इसोरा आंनि सिगाङाव मिनिहरबाय नै आंखौ साइरिखौनो दहायनिफ्राय माने बुंनोनो गारदों इसोरो नालाय बुन्दुनि मिथिनि मा गोजानाव मा साननानै दै लोंखो दारियाबो नोयो दायथाम दायब्रैल' दं माने जेराव थांनो गथ'बा मोनखायोमा नामा नोङो मा बोलो नोंसोरानिलै सोरानि जेराव थांनो बखालिसो जाखायोना मैथा नोंगो नोंना हाथाय इ खालामलाय इ गैया हाथाय गैया हमबाय जासिगोन नै
ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आं होनदोंमोन ना 30K जाबाथाय नोंथांमोननि सिगाङाव गिबो होगोन होननानै बेखौ आङो 30K जाबासो एनाउन्समेन्ट होसिगोन आरोना बे भिडिअ आं एनाउन्समेन्ट होला मा होगोन आं गिबो होखो बेनिखायनो 30K थाबनो खालामदो 30K जाबाथाय आं मोनसे भिडिअ स्पेसियेलि लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होगोन आरोना ओमफ्राय आरो नोंसोरनि बाजिनाव Q&A भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बेनाव Q&A भिडिअ मोनसेबो लाबोनाय जायाखै नालाय ना 2023 नाव मेथा ओमफ्राय थाबैनो थांदो मोनसे भिडिअ हेगारगोन ओमफ्राय बे थांनानै कमेन्ट जिमान हायो खालामबानो जाबाय Q&A भिडिअ लाबोगोन जोङो जि गोसोफोरनि डाउट दोङो अरा क्लियार खालामना लाखा कुइसनाव जि हरो रिप्लाइ मोनगोन आरोना नोंथांमोना Q&A भिडिअ लाबोगोन थाबैनो थांनानै कुइसन खालामहैबानो जाबाय बाजिनि चेनेलाव आङो चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय आरोना लाबोमारबायलै फुदुंमारबाय नै गाइखेरनि साहा गोदैनो ना मैथा लोंसै ना मिथिनोसै आरो मोनसे लाबबाव साहाफोरखौ लोंखांबाय आरोना ओमफ्राय लोंनानै दा न'आव थांसै साग्रि जादोंमोन ना मैथा एकदमबारे खुगा आंनि आथा आथा मोनलायदों माने बिस्कुटजों जि जाबाय आं मोनब्रै गाहाम जाबाय माने खायथा बिस्कुट आरोना गाइखेर साहाजों जि गोथावनो फुंनि आसिब सुनो मोनाखै बिराद टेनसन नामा मा सुलाय सिब सिब थाब थाबनो सिब एकदमबारे थ' जेबो खामानि गैया फुङाव सिखारनांगौ मेकआप खालामनांगौ थानांगौ आरोना न'नि जेबो खामानि मावखाया माने फुङाव सिखार ओमफ्राय बास उन्दुना थाफिन जानानै दस फुंनि एकदमबारे बयलार लांनो फैबाय आरोना जों बयलार लांनो जानाखैथाय फुरा जयेन्ट फेमिलि जाबाय नालाय बिहावबो दंफैयो बिखुनजोबो दंफैयो ओमफ्राय मादारबो दोङो फादारबो दोङो ओमफ्राय बिनानाव एकदमबारे फुरा हेपि फेमिलि जाना दं आरोना फुरा दा नायनोसै दानाबा बयलार जानो जानाखै ना मा होनो मैथा थ' लोगोफोर नाखौ मोनबोदिया आरोना माबा बयलारबो मोनबोदिया नाबो मोनबोदिया दालाबा न'आवसो थांखानांसिगोन ना डाइरेक्ट नोंथाङाबो दा थांग्रोनोसै मैथा गाबदोंमोन नामा न'आव फैदोंमोन न'आवबो नाया गैयानो आरोना दिनै बेयाव बिखुनजोआ मोनजा नंला मादार मोनजा नंला आरोना जेराव थांनो माने जेराव नायानो गैया ना मानो होनबा दिनै हाथायना बेनि थाखाय गासिबो माने हाथायाव लांजोबदों आरोना बेनि थाखाय मोननाय जायाखै माने नाफोरखौ बेदरफोरखौ स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आरोना जिमान हायो थाबैनो सेयार खालामनानै 30K खालामना होथारदो आरोना लोगोफोर बेसे बुंबावनांगोन नोंसोर सेयारखौनो खालामा आरो नायनायाथ' नायो होमबाबो साबसक्राइब खालामा आरोना 96% साबसक्राइब खालामा 4% साबसक्राइब खालामो बेनि थाखायनो थाबैनो साबसक्राइब खालामनानै सेयार खालामना होनो होदो ओमफ्राय बेनि उनाव गिभवे खालामदो आरोना